हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय दिनै आङो मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकआनो जाहैबाय जानाखि फैगौ 30 एप्रिलाव बिटिसिआव स्पेशल टेट जानो थांगासिनो दङ बे स्पेशल टेटआव जानाखि बड' साबजेक्ट दङ बा बड' आयदा दङ बे बड' आयदायाव मोनसे जानाखि सिलेबास दङ बे सिलेबासाव मोनसे थाइजा होननाय मोनसे टपिक दङ बा आयदा दङ बे थाइजानि सोमोन्दै आङो भिडिअ खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जानाखि थाइजा बर' रावनि थाइजा बे थाइजाखौ माबोरै दानाय जायो थाइजानि सिङाव मा मा आयदाफोर दंबावो बा थाइजाखौ जों मोनबेसे बाहागोआव मोननाय जायो बेनि सोमोन्दै आङो डिटेल्सै फोरमायनानै होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दानिया जों जागायनोसै थाइजा बे थाइजाया मा जों बेखौ एसे मिथिना लाग्रोनांगोन थाइजाया जाबाय जानाखि खामानि मावनाय बा जानाय बा सोलिबाय थानाय बेखौ फोरमायो बेनो जाहैबाय थाइजा हमनानै ला जोङो जा माव दां बु जो बेबायदिनो जों गोबां मोननो थांबावो जोङो दा बेफोर मोनफा मोनफा खामानि मावनायखौ फोरमायो जा माबा जानो थिननाय माव बा माबा मोनसे खामानि मावनो थिननाय दां बा माबा मोनसे जिराद बा मुवा बेसादखौ दांनो थिननाय बु बा बबेबा जुनारखौ बुनो थिननाय बा बबेबा बेसादाव बुनो थिननाय बेबायदि जोङो सोरखौबा जोनो थिननाय बेफोरबायदि माबा मोनसे खामानि मावनाय बिथिङाव जोङो फोरमायनाय जायो बेफोर सोदोबखौ दा बेफोर सोदोबानो जाहैबाय थाइजा दाना थाइजाखौ जोङो बर' रावाव मोनबेसे बाहागोआव मोननाय जायो आरो थाइजायाव मा मा बाहागो दंबावो जों बेखौ मिथिना लानि दानिया बर' रावाव जोङो थाइजाखौ जोङो महरखान्थियारि बिथिंनि सायाव सोनारनानै जोङो मोनथाम बाहागोआव मोननाय जायो दा बेफोर मोनथाम बाहागोफोरा जादों 1 नाम्बाराव दङ 1 नाम्बाराव दङ जोंहा बे जाहैबाय गोरलै थाइजा नेक्स्टआव जोंहा मा दङ गलाय थाइजा बेनि उनावहाय जोंहा मा दंबावो मोनसे जथाय थाइजा बेफोर मोनथाम बाहागोआव जोङो महरखान्थियारि दाथायनि सायाव सोनारनानै जोङो थाइजाखौ मोननाय जायो दानिया बे गोरलै थाइजानि सोमोन्दै जों मिथिना लाग्रोनि 1 नाम्बाराव दं गोरलै थाइजा जों फारि फारि मिथिगोन गोरलै थाइजा जाबाय जेबो उन सिगां जेबो दाजाबदा लाफाया आरो बियो बांसिनानो मोनसेल' रिंसार जथायारि देंखो गोनां बा मोनसेल' रिंसार जथायजों दाजानाय बेबायदिनो बर' रावाव जोङो माखासे मोननै रिंसार जथायबो मोननो हायो बा मोनथामबो मोननो हायो नाथाय जोबोद खम बेफोरो बांसिनानो गोरलै थाइजानि बिदिन्थि बायदि आं बेखौनो लानो हायो जा लों था थां माव बेफोर जाहैबाय मोनसेल' रिंसार जथाय गोनां बर' रावनि गोरलै थाइजा दानिया जोङो मोननै रिंसार जथाय गोनां गोरलै थाइजाबो लानो हायो बेफोर जाहैबाय रोजाब बाय मोननै रिंसार जथाय दङ रो ओमफ्राय जाब थिग बेबायदिनो गोलै बेबो मोनसे गोरलै थाइजा गो ओमफ्राय लै मोननै रिंसार जथाय दंबाव ओमफ्राय उन्दु उन ओमफ्राय दु मोननै रिंसार जथाय दंबाव नाजाव बावबो मोननै रिंसार जथाय दं बेफोर जाबाय मोननै रिंसार जथाय गोनां बर'नि गोरलै थाइजा दानिया बुजिनो हाबाय गोरलै थाइजाया मा जों बेखौनो गोरलै थाइजा होननानै बुंनाय जायो बेफोरखौनो जानाखि बर' रावआव
उनावहाय गोरलै थाइजा बेफोरो जोंनि रायलायनाय समाव बांसिनै बेफोरो बाहायनाय जायो। थिग बेबायदिनो जोङो नेक्स्टआव मोननो हायो गलाय थाइजा। दाना गलाय थाइजाया मा जों बेखौ मिथिना लानि। गलाय थाइजा 2 नम्बराव दं गलाय थाइजा। गलाय थाइजा जोंहा गलाय थाइजानि बिथिङाव एसे मा होनो माखासे दाजाबनानै जों गलाय थाइजाखौ दानाय जायो। उन दाजाबदा आरो सिगां दाजाबदा बे मोननै दाजाबदाखौ जोङो दाजाबनानै गलाय थाइजाखौ मोननाय जायो। दा ओरैबायदि सोंनाय फैनो हागौ बेवहाय गलाय थाइजाखौ बर' रावाव मोनबेसे रोखोमै दानाय जायो बेबायदि सोंनो हागौ। बेबायदि सोङोबा गोरलै थाइजाजों सिगां दाजाबनानै आरो गोरलै थाइजाजों उन दाजाबनानै बेबायदि जों मोननो हायो। जेरै बेखौ जोङो मोननै बाहागोआव मोनो। गोरलै थाइजाजों सिगां दाजाबनानै दाना गोरलै थाइजाया मा जोंहा नैबे दङ जा, लों, थां, माव बेबायदि गोबां दं गोरलै थाइजा। दा बे गोरलै थाइजाजोंनो जोङो मा सिगां दाजाबनानै गलाय थाइजाखौ दानाय जायो। एग्जाम्पोल हिसाबै आं लानो हायो। एग्जाम्पोलाव आङो लानो हायो जेनेबा जा बेखौनो लाबाय। बे जाबाय गोरलै थाइजा। दा जोङो बिनि सिगाङाव मोनसे दाजाबनानै मोनसे जोङो गलाय थाइजाखौ दानो हायो। बे जाहैबाय सिगाङाव मा दा बेखौ दाजाबबाय। दा सिगां दाजाबदाखौ दाजाबनानै नैबे थाइजा गोरलै थाइजाजों जोङो मा दाजाबलायनानै मोनसे गलाय थाइजा दाजा बे गलाय थाइजाखौ जों दानो हायो। थिग बेबायदिनो एग्जाम्पोल हिसाबै गोबां दङ। बेबायदिनो मावआ जाहैबाय गोरलै थाइजा। बेजों जोङो सिगां दाजाबबाय। बेनि उनावहाय जोङो गलाय थाइजा मोनबाय दा माव। बेबायदिनो खार सिगां दाजाबबाय दा बेनि उनावहाय जोङो गलाय थाइजा मोनबाय दाखार। जेसेबां बेबायदि जोङो सिगां दाजाबनानै मोनसे गोरलै थाइजाजों सिगां दाजाबनानै जोङो गलाय थाइजाखौ मोननाय जायो। दानिया जोङो गोरलै थाइजाजों उन दाजाबनानै गलाय थाइजाखौ दानोसै। गोरलै थाइजाजों उन दाजाबनानै एग्जाम्पोल हिसाबै लानोसै आङो। बु बे थाइजाखौ लाबाय आङो बे गोरलै थाइजाखौ बु बेजों आङो मोनसे बेनि उनावहाय उन दाजाबबाय आ अब्ला बियो मा जाखो बुआ। दाना बे आया माबोरै वाब्ब जाखो होनोब्ला जोंहा वाब्बआ खाव गारां रिंसारथि होननानै बुंनाय जायो। बेयो मा गारां रिंसारनिबो खामानि मावो आरो खौरां रिंसारनिबो खामानि मावो। ओंखायनो आनि गुबुन महरा मा दंबावो या ओमफ्राय वा बे मोननै महर दङ। जेब्ला जोङो बुजों आखौ दाजाबगोन अब्ला बियो महर सोलायनानै बुआ बेबायदि जालाङो। दा जोङो बुआ मोनसे गलाय थाइजा मोनबाय जोङो। थिग बेबायदिनो जों मोनसे एग्जाम्पोल लाबावनो हायो। माव बेजों उन दाजाबबाय गोन समान मावगोन बेबायदि गलाय थाइजाखौ जों मोननाय जायो।
गोरलै थाइजाजों उन दाजाबदा दाजाबनानै गलाय थाइजाखौ दानो हायो। थिग बेबायदिनो गोरलै थाइजाजों सिगां दाजाबदा दाजाबनानै गलाय थाइजाखौ दानाय जायो। दानिया बुजिनो हाबाय गलाय थाइजाया मा। दानिया नेक्स्टआव मा दंबावो जोंहा जथाय थाइजा। 3 नाम्बाराव जोंहा मा दं जथाय थाइजा। जथाय थाइजा। जथाय थाइजा। दाना जथाय थाइजाया मा जों बेखौ एसे मिथिना लाग्रोनि बेनि उनावहाय एग्जाम्पलजों जोङो साबसिनै बुजिना लागोन। मोनसेनिख्रुइ बांसिन गोरलै थाइजानि जथायजों जथाय थाइजाखौ दानाय जायो। मोनसेनिख्रुइ बांसिन जेनेबा जा बे मोनसेल' जाहैबाय। थिग बेबायदिनो बेनिख्रुइ मोनसेनिख्रुइ बांसिन बाव मोननैबो थानो हागौ, मोनथामबो थानो हागौ, बा मोनब्रैबो थानो हागौ। बेबायदि दाजाबलायनानै जायनाखि मोनसे सोदोबाव जायनाखि मोनसेनिख्रुइ बांसिन गोरलै थाइजा दाजाबलायनानै जायनाखि मोनसे सोदोब दाजायो बेखौनो जोङो मा जथाय थाइजा होननानै बुंनाय जायो। दानिया जोङो एग्जाम्पल हिसाबै बुजिनोसै। दा मोनसे दंबावो बेवहाय गलाय थाइजा बादिनो जथाय थाइजाखौबो दानाय जायो। थाइजानि उन आरो सिगाङाव दाजाबदा दाजाबनानै उन सिगां उनाव आरो सिगाङाव दाजाबदा दाजाबनानै जोङो जथाय थाइजाखौ दानाय जायो। एग्जाम्पल हिसाबै थाइजा थाइजा जा बेखौनो लानोसै। थाइजा जाया मोनसे थाइजा गोरलै थाइजा। ओमफ्राय थाइजा जाब जाबा मोनसे थाइजा गोरलै थाइजा। ओमफ्राय जायाबो मोनसे गोरलै थाइजा। जा माने जानो थिननाय, ओमफ्राय जाब माने बबेबा मुवा बेसादखौ जोङो फारि फारि जाबनानै दोननाय। बे दाना मोननैजों दाजाबलायनानै मा जाखो बिसोर मोननैजों दाजाबलायनानै जोंहा मा जाजाब मोनसे जथाय थाइजा जाबाय। थारमाने थाइजाजों थाइजा दाजाबनानै जानाखि मोनसे सोदोब दाजागोन बेखौनो जथाय थाइजा होननानै बुंनाय जायो। दानिया थिग बेबायदिनो मोनसे एग्जाम्पल लानो हाबावो। जेरै थाइजा दा थाइजा माव थाइजा फै। दा माने जायखिजाया माबा मोनसे जि दानो थिननाय बे मोनसे थाइजा। ओमफ्राय थिग बेबायदिनो मावाबो मोनसे खामानि मावनो थिननाय बेबो थाइजा। ओमफ्राय फैयाबो फैनो थिननाय बेबो मोनसे थाइजा। दाना बे थाइजा मोनथाम थाइजाजों दाजाबनानै जोंहा मा फैखो मा सोदोब दाजाखो दा माव फै। दा माव फै मोनसे मा जाखो गलाय थाइजा दाजानाय जाहैयो। गलाय थाइजालायनो जथाय थाइजा दाजानाय जाबाय। दा बेबायदिनो जों गोबां एग्जाम्पल लानो हायो। थाइजाजों थाइजा उन सिगां दाजाबदा दाजाबलायनानै जथाय थाइजाखौ दानाय जायो। बेबायदिनो जों गोबां एग्जाम्पल मोननो हायो। स' लोगोफोर बेखिनियासै थाइजाया मा थाइजानि सोमोन्दै जोङो बुजिनो हाबाय। दानिया बिनि सोमोन्दै कुइसन फैयोब्ला नोंथांमोना गोरलैयैनो होनो हागोन होननानै आं आसा थाबाय। बेवहाय माखासे कुइसनफ्रा ओरैबायदि फैनो हागौ जेनेबा बर' रावाव महरखान्थियारि बिथिंनिफ्राय थाइजाखौ महरखान्थियारि बिथिं बा दाथायनि सायाव सोनारनानै थाइजाखौ मोनबेसे बाहागोआव मोननो हायो होननानै सोङोब्ला मोनथाम होनबानो जाबाय। मा गोरलै थाइजा गलाय थाइजा आरो जथाय थाइजा।
बेबायदिनो माखासे सोंनाय फैबावनो हागौ जेरै गलायथायजाखौ माबोरै दानाय जायो बर' रावाव गलायथायजाखौ माबोरै दानाय जायो बेबायदि होननानै सोङोब्ला बर' रावाव गलायथायजाखौ माबोरै दानाय जायो गलायथायजाखौ माबोरै दानाय जायो होननानै सोङोब्ला माबोरै दानाय जायो बिदि सोङोब्ला गोरलै थाइजाजों एन्साराव जागोन जोंहा गोरलै थाइजाजों सिगां दाजाबदा दाजाबनानै थाइजाजों उन सिगां दाजाबदा दाजाबनानै दाजाबदा दाजाबनानै बेबायदिनो नोंथांमोना फिननायखौ होबानो जाबाय एसेनोसै लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै हो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोननि लाइक आरो शेयार खालामनाय आरो साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों आङो मटिभेट जानानै बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनो गोसो जायो आरो भिडिअ खालामलांबाय थानो गोसो जाखांबोयो बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै हो स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों